दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जे थांनाय साननैसो सिगां रसमा ब्रह्म लोगोसे बिनि आंगो फिसाय जारिमिननि गेजेराव ओरैबायदि कल रेकर्ड भाइरेल जादोंमोन ससियेल मिडियानि गेजेरजों बा गावस्रालायनाय जादोंमोन नङा होनब्ला बिनि सायावनो जारिमिननि गामिनि रायजो राजाफोरजों लोगोसे रसमा ब्रह्मनि गामिनि रायजो राजाफोरजों मोननै गामिजों जमा जानानै रसमा ब्रह्म लोगोसे जारिमिनमोनखौहाय मिटिं खालामबाय बेजोंनो लोगोसे रसमा ब्रह्मनो सेन्देलनि माला गानहोनायखौ जों नुनो मोन्दों बेजोंनो लोगोसे गोबां भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना नायग्रो स्क्रिनाव अब्ला रायजोफोर आंनि गुबै हाबसननायनि जाहोना बेनो नैबे आंनि बस्को बर' इउटुब चेनेलखौ आं फाननो होननानै सानबाय जायफोरा इउटुब चेनेल बायनो होननानै साननानै दं स' नोंथांमोना नैबे आंनि बस्को बर' इउटुब चेनेलखौ बायनो हागोन चेनेला जेबो मोनसेबो प्रब्लेम गैया आरो नैबे बस्को बर' इउटुब चेनेलखौ बायनायजों लोगोसे नोंथांमोना एडसेन्स पिनाव 130.45 US डलार नोंथांमोना मोनफालांनो हागोन स' आङो बे चेनेलखौ खम बेसेनावनो फानगोन मानो होनोब्ला आंनो एसे फैसानि गोनांथि जादों रायजोफोर चेनेलनि बागै जेबो प्रब्लेम गैया स' नोंथांमोना टेनसन दाला लोगोसे कपिराइट जेबो कनसेप्टबो फैयाखै स' नोंथांमोना बेखौ मोजाङैनो मोजां नोंथांमोना बे चेनेलखौ मोनलांनो हागोन आरो बे चेनेलाव साबस्क्राइबारा जाहैबाय 23K प्लास साबस्क्राइबार कमप्लिट स' रायजोफोर जायफोर नांगौ नोंथांमोना गाहायाव कमेन्टनि गेजेरजों हाउ लिरनानै हरबानो जाबाय लोगोसे नोंथांमोना आंनि कन्टेक्टखौ मोननो हागोन जारिमिना गिबिसिन हाबा लानाय हिसाबै जोङो बिनि हिनजाव रसमाखौ जोङो नुनो मोनसेला जों बिराद मोजां मोनसिबाय बिराद मोजां मोनो नाथाय अनजानायनि आखुखौ देखायाखै अनजानायनि आखुखौ देखायाखै जों दुखु मोनदों गोसोआव दुखु मोनदों जों दाबो मोनो बेखौ मानसि सायाव मोनो मानसि बियो जे दिननिफ्राय आं बेखौ फोरोंदोंना बै दिननिफ्राय बेसेबां डकुमेन्टस दं MA पास जानायसिम बे डकुमेन्टसखौ आंनो नांजोबगौ हौवानिफ्राय डकुमेन्टस बानायनायखौथ' मोननांगोन जिखुनु जाया
Bakal bisa sekali dong beberapa orang ini semuanya kayak jebol ya. Masih nak kami panggilan ini. Nunggu saya isibang kau di mana? Jadi nak berbuat apa? Kuba kita mesti Baitan buja nama. Mansura. mini dengsu. Lanjut, saya bujuk buat kita. Channel ini malah kan ada bener, hidup nasi. Channel ini malah kan ada bener, hidup nasi. Army coba. Boysu ini malah kan ada bener, aku mau ngekepnya aja, actually. अब्ला मानव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थार नुबाय खोनाखाबाय बुजिखाबाय नङा होनब्ला दिनै रसमा ब्रह्म लोगोसे जारिमिन बिथांमोननि गेजेराव गावस्रालायबाय आरो बिथांमोनखौ सेन्देलनि माला गानहोनायजों लोगोसे आखाइ होनायखौबो जों नुनो मोन्दों दा बिनि बेलायाव नोंथांमोना मा कमेन्ट खालामहरो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब